कि जोङो फैबाय थानाय बिटिसि इलेक्शनाव इन्डिपेन्डेन्ट हिसाबै जोङो गसंसिगोन आरो फैबाय थानाय 2 तारिखाव 2 तारिखाव जोङो नमिनेशन होनो थाखाय साखाफारा जादों। नमिनेशन खालामनाय जोङो बेखौ बोजबनानै लानो हायाखै। मानो होनोबा बिथांनि 17 बोसोरनि जिनेखि पाप बेखौ 14 चिरां दुवार ओनसोलनि रायजो राजाफ्रा खर'आव रुजुननानै लानो हाया। थांनाय 17 बोसोराव बिथाङा जिबायदि जोंजों खामानि मावबाय, बिथाङा जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जिबायदि ट्रिटमेन्ट खालामबाय, बिनि एगेन्स्टै जोङो जेब्लायबो गसंबोदोंमोन आरो इयुनावबो जों गसंलांबाय थागोन। नोंथाङा दा मा थांखि? जोंहा प्राक्तन बारग' आफादगिरि 14 चिरां दुवार ब्लक UPPL नि बिदाव मुसाहारि बिथांबो दङ। जोंनि गागि सासे इन्टेलेक्चुएल दिनेन सार दङ। जोंहा भाइस प्रेसिडेन्ट दङ समनाथ सुवेदी बिथां आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोन दङ। जोङो ज' लोगो नांलायलायनानै मोनसे सिद्धान्त फैदों कि जोङो फैबाय थानाय बिटिसि इलेक्शनाव इन्डिपेन्डेन्ट हिसाबै जोङो गसंसिगोन आरो फैबाय थानाय 2 तारिखाव 2 तारिखाव जोङो नमिनेशन होनो थाखाय साखाफारा जादों। नोंथांजों लोगोसे बेसेबांसो मावथिफ्रा रिजाइन होदों? दिनै जोंहा UPPL 14 चिरां दुवार ब्लकनि आफादगिरिजों लोगोसे 14 चिरां दुवार ब्लक UPPL नि युथनि जेनेरेल सेक्रेटारि सानैजों लोगोसे आरो माखासे प्राइमारिनि आरो BCDCनि चेयारमेनफोरजों लोगोसे गासै 300सो UPPL नि दैदेनगिरि आरो वार्कार बिथांमोनहा रिजाइन होबाय आरो फैबाय थानाय समाव बेसेबां बुथ दङ बे बुथनि बांसिनखिनि नेता दैदेनगिरि आरो मेम्बार्सफ्रा रिजाइन होनो थांगासिनो दङ। नोंथांनि समस्ति जिबेनो समस्तिआव जिहेतु खाम्फा बरगयारिया गोबाव सम सासन खालामदोंमोन, बेनिफ्राय उदां मोननो थाखाय नोंथांमोना खाम्फा बरगयारिखौ फेजेनदोंमोन MCLA बिसायख'थियाव, नाथाय फिन बिथांखौनो UPPL लाबोफिनबाय, दा बिजाथि होफिनबाय। दा नोंथांमोना बे ओनसोलनि जानानै मा सिन्था जादों? दा बेखौनो जोङो गनायनानै लानो हायाखै। जाय बिथांखौ जोङो जोंनि रायजो राजा बिथांमोनहा बेखौ नाङा, बिथांखौ नाङा होननानैनो थांनाय इलेक्शनावबो जेनहोखादोंमोन आरो बिथाङा थांनाय इलेक्शन मोननै MP आरो MCLA बेक टू बेक मोननै इलेक्शन जेननाय बे व्यक्तिखौ जोंनि 14 चिरां दुवाराव जाबसिन हरनायखौ जोङो गनायनानै लानो हायाखै आरो बिथाङा फैनाय लोगो लोगोनो बिथाङा ब्लक कमिटिखौ गावनि मथे बानायनानै लागोन, बिथाङा फैनाय लोगो लोगोनो प्राइमारि कमिटिखौ गावनि मथे बानायनानै लागोन, BCDCखौ गावनि मथे बानायनानै लागोन। थाङै थाङै गासिबो BPF नि मानसिफोर जाजोबगोन आरो BPF फरनखौनो नों UPPL खौ बुंनांगोन आरो जोंनि गोजाम जायनाखि मावथि बिथांमोना जेरावबो स्थान बा जायगा मोननाय नङा। बे बियाबाव हाग्रामा महिलारिया गेलेफैनो होनदों खाम्फा बरगयारिनि अपोजिटै, नोंथाङाबो बिनिनो चेलेन्ज खालामनाय जागोन, माबायदि देरहागोन सानदों नोंथाङा बेजों? खोब मोजां, आं वेलकाम जनायदों। मानो होनोबा हाग्रामा महिलारि बिथां आरो ओरै फारसे डिपुटि चिफ बिथांमोननि नारा नाथा जुजिनायाव जोङो इन्डिपेन्डेन्ट हिसाबै 16,000नि बारा भट मोननानै जोङो उथ्रिसार जानो हागोन आरो गभर्नमेन्टआ जायनो दागोन जों बिथांमोनजोंनो आखाइ हमनानै लोगोसे थाफाहैगोन।